एनबि बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। स' भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। दिनै 17 आगस्ट 2020 समबार, मानडे। नाम्बार 1 आव दङ मरिगावआव मरिगाव पुलिसआ गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे 3 लाख रांबो मोनदों। बेनिनो सासे सुबुंखौ हमनो हायो, मुङा शाहिदुल्लाह खान आरो लोगोसेनो 5,000 लिटार सिखाव पेट्रल डिजेल थाव पुलिसफोरा हमना मोनदों। बेवहायबो 2 आइजोखौ हमनो हादों होनना मिथिनो मोनदों। नाम्बार 2 आव दङ हजाइनि सासे फालांगिरि, मुङा रहित अग्रवाल। बिथाङा बुंदों प्लाज्मा दान होनो फैनाय सुबुंफोरनो 5,000 रां होगोन होननानै गिबियाव 100 जन सुबुंनो होग्रोगोन होननानै बुंदों। नाम्बार 3 आव दङ अखाफोराव न' बानायनो थाखाय भारतनि बिगियानगिरिफोरा इटा बानायदों आरो बे इटाखौ इउरियाजों बानायदों। अखाफोराव मानसि थानो हायो नामा होनना बेनि सायाव नासा, इसर' आरो गुबुन गुबुन हादरनि बिगियानगिरिफोरा नायबिजिरगासिनो दङ। नाम्बार 4 आव दङ कर'ना आपडेट आसामनि। दिनै 17 आगस्ट 2020 समबारनि फुंबिलि 5 AM सिमनि आपडेट बादियै आसामाव टटेल केस 76,875, डिस्चार्ज 55,215, एक्टिभ केस 21,468 आरो डेथ थैनाया 189, बेनिनो माइग्रेट 3। नाम्बार 5 आव दङ कर'ना आपडेट बुहुमनाङै। दिनै 17 आगस्ट 2020 समबारनि फुंबिलि 5 AM सिमनि आपडेट बादियै बुहुमनि मादाव नाम्बार 1 आव दङ USA, नाम्बार 2 आव ब्राजिल, नाम्बार 3 आव इन्डिया। फै जों इन्डियानिखौ नायदिनि। टटेल केसआ 26,47,316 सिम बांबाय। दिनै 5 बाजिसिम गोदानै मोनदों 58,108 जन। टटेल डेथ थैनाया गासै 51,045 सिम बांबाय। गोदानै थैदों 961 जन दिनै फुंबिलि 5 बाजिसिम। टटेल रिकभार जाहैबाय 19,18,076 जन। निउ रिकभार गोदानै रिकभार जादों 57,404 जन दिनै फुंबिलि 5 बाजिसिम। एक्टिभ केस जानानै दं दासिमबो 6,78,195 जननि देहायाव।